Mia sangrong salo Karbook subdivision magrum bisini budi parani Ma-pha krwi chwrairokni gandao basaoika Karbook Tipra Motha ni adongrok thangui borok bai kha malaiui borokno mairum tei rang je chukti borokno yaphallaikha manjakha Karbook block president borom ganang Hironmoy Tripura teibo manjakha vice president borom ganang Malita Mohan Tripura secretary borom ganang Bishal Dev Burma subjournal chairman borom ganang Gopal Tripura chairman borom ganang Bhupesh Dev Burma no khobui teibo mungganang adongra nok tini ro phaimani tani bai phaimani जों दिनै फाइमानि कारण हलाय जों करबुक सात डिविजन कालाय माग्रुं पंचायत कायसा पारा बुदिराम पारा हलाय बुदिराम पारा जों दिनै माफाया माग्रुं पंचायतनि जों फायो करबुक सात डिविजननि दिनै कायसा बुदिराम पारा दयो कायसा प्रब्लेम दिनै तानि बाय प्रब्लेम हने दिनै बफा कायसा थैथा बमा तो आरो बिनि आगे थैजा लाय बमाबो करै बफाबो करै लाय बिनि बासा कायसा अकरा बिए खायजाक लाय बिनि बासा कायो साला बासा कायथाम बुरि बासा कायनै इमो तिनि बमो बमा बफा संसारि आकारि थाहा लाय बिनि उद्देश्य बनो अनेक दिक्का नय दङ तिनि दिक्कात लाय बनि आदि साजानाय नंजानाय बनि माइमै सयसारबो करै बनो एमन जे अवस्था जाया बनो तिनि जों खबर खानागै सिनि तिप्रा मथा जों करबुक सात डिविजन फायै बनो जों चुबाचुरनि बाय फायहा बनो आसल जे मेन डिटेल तामा प्रब्लेम बनि जों जत आसे बिदि जों लाहा हालाय जों बनो आसास जों तिनि रै कालांनाय इरनि जे तिनि इरनि जे अकरा तिप्रा समाजनि अकरा बरंगनां बबो दङ आनि राइट साइडयो हालाय इरो फाय मानजा फायजा सिनि ब्लक भाई प्रेसिडेंट मलिता मोहन त्रिपुरा आरो फाय मानजा फायजा इरो सिनि माग्रुं पंचायतनि बुथ प्रेसिडेंट बरंगनां शंकर मोहन त्रिपुरा आरो सिनि YTF नि वारियर्स रबो दङ इरो हालाय इरो गोराकाप्पा सब जोनाल चेयरमैन गोपाल त्रिपुरा बबो फायजाक आरो सैलासुरिनि कायसा सिनि सिनियर लिडार मलेन जमातिया बबो फायजाक आरो बैरागी दगानि सिनियर लिडार सप्तम जमातिया बबो फायजा आरो वारियर्स रो कामा दङ जतन बबो सानिया जतन नायै जों सासेस अय फाया दिनै अरो तिनि फाइमानि के तामनि bai फायखा के सायखना राखे जानाय चिनि कमिसारि आं इरो फाइमानि खलाय चिनि जे हासक मुयाल बुद्धिपारा मर्तकुमार रुवाजा पारागा बमा गत बছর थैका बिनि बफाबो थैजा आर्थिक साहाय्यनि बागै आं बावगाना सावका किसु व्यवस्था खायदे यार परेयो आं चिनि हिरम दाना साका बा पारागा के प्रब्लेम नै दङ रि सुं करै कानि सुंनै करै ब्राव ताव सराय केसा दङ बनै मन कर बीए पास केसा दङ आरो 12 परे दङ सराय राव नुबो से जागिया बावनै जे व्यवस्था न आं एडिसि जे गभर्नमेन्टनि फैसै बाव ता पर्यन्त बनो सुबासुक दं तमाखाय सुबा मानाय आं बिनि बागै आं बावनो साखगै बाव उद्योग लागै फैखाथिनि माग्रुम पन्चायत निनि सिनि मुंखाय आं इ गाबतुलि पन्चायत हासक मुयाल पुमां करबुक सात डिविजन ओके आं त्रिपुरा समाजनि पुमां हासक मुयाल करबुक सात डिविजन आनि नुख्लाय गाबतुलि मुंख्लाय ललित मोहन त्रिपुरा ओके बेलायना हामबाय माने एका माग्रुं पंचायतनि जे बमा बफा थैजाखिनि खानामानि से बमा बफा थैजानि बासारक मनो मो जथनै अकरा बिनि बमुहा भरत किशोर त्रिपुरा हालाय बिनि कान्दाने हालाय इमो बिनि कान्दाने इमो बिनि कान्दाने इमो बिनि कान्दाने इमो हालाय बक बुरै गायनै जाला गायथाम गाबो हालाय बनि परिबार अनेक जरनि कष्ट से दुखनो सयमेनि बागैनै जों दिनै करबुक सात डिविजननि माग्रुं पंचायतै फायै जों बनो सुबाचु रुफाया जेकुनु कुनु प्रब्लेम तो हालाय जों आरो बनो ककासारि कालाहा जों जे मासुजरा जों सुबाय दनाय इनि इसोरनो कक लारिदा तिप्रा मथा इलुथ इरनि जे दुखुं बिनि जे ताव चंचल चाया तो माने बनफो आइब्लो रुफै आं आसा खायो हाम